जोबोद गोजोननाय मोन्दों बर' थुनलाइ आफादनि 69थि बे बोसोरारि जथुम्मानि बिसम्बि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव जोङो बर' थुनलाइ आफादा सेबखांनाय बिजाबफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन लिरगिरिफोरनि गां 40निबो बांसिन बिजाबफोरखौ दिनै बेखेवनाय जाबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव माने आसामनि सासे गागि खौरांगिरि देबब्रत मिश्र बिथाङा जर'खा आलासि महरै बाहागो लादों आरो लोगोसे बे हाबाफारियावनो साहित्य एकाडेमिनि सोद्रोमा दिगन्त बिश्वकर्मा आरो बिटिआरनि डिपुटि फर्मार डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांमोना बाहागो लादों आरो जों जोबोद गोजोननायजों बिथांमोनखौ फोरमायनो लुबैदों जे थुनलाइगिरि आरो लिरगिरिफोरनि जि बेहाय थुबुर जाफैनाय आरो बिथांमोननि जि बिजाबफोरखौ बेखेवनायनि हाबाफारि बेयाव लानाय जाबाय बेनि गेजेरजों बर' राव थुनलाइया आरोबाव दावगानायनि फारसे माने दावगालांगोन बेखौ जों मिजिंथिनो हायो। गोबाङानो बिजाब लिरो गोबाङानो बिथांमोना नांगौबादि फाननानै रां खामायनो हाया बा रां लिरनानै साफायनाय बिजाबनि बेसेनखौनो बिथांमोना मोनफिना जोंनि बर' ससाइटियाव बिजाब फरायनायनि दिनैबो आंखाल नुजाथियो बे समाव मा फोरमायगोन? बेनि थाखाय जोङो फरायगिरि बिथांमोनखौ जोङो थुलुंगाखांहोनांगोन आरो बेयो माहारि अनसायनाय राव हारिमु अनसायनायनि गोबां सानस्रिफोरनि सायाव सोनारो दिनै बे बर' थुनलाइयावल' बे अलखदा नुजादों बेबायदि नङा दिनै डिजिटाइजेसननि मुगायाव ससियेल मिडियानि जुगाव माने बिजाब फरायनायनि हुदाया मुलुगनाङैनो सरासनस्रा मानसिनिफ्राय एसे जानगारलांनो हमदों थेवबो बे समावबो जोङो बिजाब फरायनायनि हुदाखौ जोंनि थुनलाइ सोरजिनायनि जि दाहार बेखौ जों खमायनाय नुवाखै आरो बर'फ्रा गाव हारि अनसायनायाव जिहेतु माने मोनसे गोख्रों बिथा दङ बे बिथाखौ लानानैनो जोंनि लिरगिरि थुनलाइगिरि बिथांमोना थुनलाइ सोरजिबाय थादों बिजाब सेबखांबाय थादों फरायग्राफोरनि बिसाना खमायदों बे सैथो बाथ्रा नाथाय अब्लाबो जोङो आसाबादि इयुन समाव जोंहा जोबोद गुन गोनां जेब्ला थुनलाइ सोरजिनाय जागोन बे सरसा जागोन आरो मोनसे समाव जोंनि थुनलाइ फरायनाय बिजाब फरायनायनि हुदा मोनसे गोदानै जों सोरजिनानै लानो हागोन बेखौ आसा खालामो जों आरो बे बिथिङाव बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद एबा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा सांग्रांथियारि माने मावथांखि लानायनि मावफारि लानायनि गोनांथि दं बेखौबो जों मोनदांदों।